এই এসটি লাগে না শান্তি লাগে আমি মাটি থাকিব দিব আৰু শিফট মোৰ টেম্পোৰাৰী মই জন্মসূত্ৰে এজন জনজাতি মই শিফ আজি আছো মই কাইলৈ নাই CEMआ दानो दं दानो गैया आं जेब्ला जोनोम जादों ट्राइबेल हारियावसो जोनोम जादों नाथाय CEM जानानै जोनोम जायाखै आरो थैजासिम आं CEM जानानै थैया नाथाय ट्राइबेल जानानैसो थैगोन ट्राइबेल माहारियासो आंखौ बानगोन दा खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय जाय राभा हासं अट'नमास काउन्सिलनि CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जाय टांकेश्वर राभा सार बिथाङा ओरैबायदि माखासे बाथ्रा बुंथिदों जे थांनाय जे 10 खालाराव गुवाहाटी सनापुर मिनि स्टेडियामाव जाय मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामदोंमोन बैसोरखौ होबथायनायनि बेरेखा बेयाव गेदेरथार माखासे CC2नि दैदेननायाव सुबुं गोमालांदोंमोन बेवहाय राभा हासं अट'नमास काउन्सिलनि CEM गेदेर टांकेश्वर राभा सार बिथाङा बाहागो लानानै मा फोरमायदोंमोन आरो बिथाङा मिडियानि सिगाङाव बा खौरां बिजोंनि गेजेराव मा फोरमायदों नोंथांमोना एसे नायनानै लाग्रो মই শিফট মোৰ টেম্পোৰাৰী মই জন্মসূত্ৰে এজন জনজাতি মই শিফ আজি আছো মই কাইলৈ নাই কিন্তু মই মৰিম জনজাতি হৈয়ে মোক জনজাতি সমাজে মোক কান্ধত ল'ব জনজাতি সমাজে মোক সৎকাৰ কৰিব জনজাতি সমাজেহে মোক মনত কৰিব গতিকে মই জন্মিছো জনজাতি হয় মই মৰিমো জনজাতি হয় মই জন্মসূত্ৰে CM নহয় মই মৰিলে CM হয় নমৰে গতিকে জনজাতি কান্দিব মই হাঁহিব কেতিয়াও নোৱাৰো জনজাতি ৰাইজে হাঁহিব মই অট'মেটিক্যালি হাঁহিম জনজাতি ৰাইজে সুখত থাকিব মই এনেই সুখত থাকিম জনজাতি ৰাইজে কান্দিব মই কান্দিব লাগিব গতিকে যিটো জনজাতি ৰাইজৰ সমস্যা গতিকে মই কাউন্সিলৰ চিফ বুলি কোনো কথা নহয় জনজাতি ৰাইজৰ দীৰ্ঘদিন জনজাতিৰ সংগ্ৰাম কৰা এজন কৰ্মী হিচাপে সদায় জনজাতি ৰাইজৰ লগত মই আছো বিগত সময়ত আছিলো আজি আছো মৃত্যু সময়লৈকে মই সদায় জনজাতি ৰাইজৰ হয় কাম কাজ थारैनो नुबाय बिथाङा बुंदों जेब्ला जोनोम जादों ट्राइबेल हारियावसो जोनोम जादों आं जन्मनिफ्राय CEM जानानै फैयाखै CEM नि बिबाना बा सासे सिबा दिनै दं गाबोन गैया बेजों बेहा जेबो फाराग गैया सासे CEM जानानै बेहा दिनै दं गाबोन गैया बेजों जेबो फाराग गैया नाथाय मोनसे हारिया थांना थानांगौब्ला मोनसे जातिया थांना थानांगौब्ला बे थामोनाखौ रैखा खालामनायासो गोनांथार आं ट्राइबेलावनो जोनोम जादों ट्राइबेलैनो थैगोन आरो ट्राइबेल हारियासो आंखौ बानगारगोन होननानै बिथाङा बुंदों नाथाय जाय CM जागोन बा राजखान्थियाव थागोन बे राजखान्थिया आंखौ बानगारा थैजासिम आं हाजार हायो रायजोनि खामानि मावगोन हारिनि थाखाय खामानि मावगोन हारिनि थाखाय बाथ्रा बुंगोन होननानै बिथाङा रोखा रोखा फोरमायदों अब्ला सानना नायदो सासे NDA नि जे सासे सोद्रोमा जानानै रायजोनि जानानै बाथ्रा बुंनाया बे बेसेबां बाखनायथाव नाथाय जोंनि BTC नि गेजेरावबो जुदि चिफफोरा बेफोरबायदि जुदि जायोमोनब्ला जोंनि गेजेराव इउनिटिया जागौमोन जे नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैदों गावखौ गादियाव लाबोनो थाखाय जुदि रायजोफोरनि जानानै बाथ्रा बुङोब्ला बा एसेबां माने गुबुनखौ थगायलायनो गोनांथि गैया जुदि सैथो लामाजों जुदि आवगायलांनो सानोब्ला जेरै टंकेश्वर राभा बिथाङा दिनै गावनि सैथोथिखौ सासे लिडारनि गुनखौ दिनै फोरमायदों टंकेश्वर राभाया सासे लिडारनि गुना माबायदि जानांगौ हारिनि थाखाय दा बेखौ फोरमायदों नाथाय थांनाय जोंनि BTC इलेक्शननि समाव जों नुदोंदि जोंनि माखासे जाय BTC नि लिडारफोर गेदेर हाग्रामा महिला सार बिथांखौनो बुंनोसै जाय बिथाङा इलेक्शन समाव जे नोंथांमोना नुदों बिथांनि भिडिअ क्लिपखौ जानांगौ नोंथांमोना सोरबा नुदों सोरबा नुवाखैब्ला आं एसे होनानै होनो भिडिअ क्लिपखौ এই এসটি লাগে না শান্তি লাগে আমি মাটি থাকিব দিব আৰু এসটি লাগিব এসটি আগৰ না মাটি পঠাব এসটি আগৰ লাগিব তাৰপিছত মাটি পাতা লাগিব আমাৰ শান্তি থাকিব দিব আমাৰ মাটিৰ পাত্তা লাগা 4 বিঘা ম্যাদি আছে মই পোৱা নাই আজি বহুত বছৰ হ'ল थारैनो नुबायना गावखौ देरहासार खालामनो थाखाय गावखौ पावराव लाबोनो थाखाय गादियाव फज'नो थाखाय गावनि माखासे थामोनथानि जि बाथ्रा गावनि माखासे हारिनि जे पावरखौनो गुबुननो ST नांगौना नाङा होननानै जासिबोनानै बा सोरनोबा हा होगोन बायदि बायदि खालामना होगोन आरो मुस्लिम हारिनो जुदि
माबा मोनसे जायोब्ला सरकाराव फैयोब्ला आं मावनानै होगोन नोंथांमोना हानि पाट्टा गासैखौबो सुफुंना होगोन होननानै बिथांमोना जे हाग्रामा महिलारि सार बिथाङा माने इलेक्सनाव केम्पिं खालामै दा सरकाराव फैबाय। नाथाय सरकाराव फैनायनि जाहोनानो जाहैबाय जे बिथाङा गावनि माखासे गोहो हारिनि गोहोखौनो बै गुबुननो फोरमायनानै बिथां गुबुन हारिफोरखौ माने बोजबना लानानै गावखौ देरहासार खालामदों। नाथाय बे गोबां साननो गोनां। दिनै टंकेश्वर राभामोन बायदिया जुदि सासे एनडिएनि मानसि जानानैबो एनडिएखौनो रायनो हानाय नरेन्द्र मदि सार बिथांखौ रायदों, आसामनि CM मामाखौबो रायदों, बुंदों आरो फैबाय थानाय समाव हसियार होदों। आरो बिथाङा बुंबावदों, आं दिनै CM जागोन, आं CMआव दङ, नाथाय गाबोन गैयाबो जानो हागौ। दिनै दं गाबोन गैयाबो सिमा। नाथाय जोंनि हारिनि रैखाथि खालामनांगौआ अरायसम थानांगोन। आरो जोंनि हारिनि जि मोनसे इउनिटि आरो जोंनि हारिनि जे थामोनथा रैखाथि बे अरायसम थालांगोन। जोंनि हारिया अरायसम थांनानै थागोन। नाथाय सिमा दिनै दं गाबोन गैया। बे बाथ्राखौ रोखा फोरमायदों। अब्ला नोंथांमोना एसे बुजिना नायदो। जुदि जोंनि गेजेरावबो बेफोरबायदि जुदि लिडार थायोब्ला बेसेबां माने जौगागौमोन जोंनि बर' हारियाबो आरो इउनिटिया बेसेबां फैगौमोन। दिनै बे बाथ्राखौ आं पलिटिकेल्स एंगेलाव थाङाखै, माने बुंनो बाध्यबो जादों जे दा जे परिस्थिति जि आबहावाया जोंनि BTCजों लोगोसे अल आसामावनो सोलिबाय थादों जे ST डिमान्ड आरो कामताफोर नैबे बाथ्राखौ लानानै गोबां दुंहाव थासारि, ओरैबायदि माने गरम, ओरैबायदि माने दोहौ दा STनि थाखाय। दा फैबाय थानाय नभेम्बर दाननि 25 तारिखआव जे एसेम्बलि जागोन, बेहाय हयथ' बै ST गोदान सोसननायनि बाथ्राखौ दिलीप शइकिया बिथाङाबो एसे फोरमायदों, इसारा होदों। बिनि सायाव बोरै खालामनाय जागोन बेखौ जों बिजिरगोन, नायगोन, सावरायगोन होननानै BJPनि आफादगिरि जाय दिलीप शइकिया सासे MPबो बिथाङा फोरमायखादों। आरो माने जोंनि हादोरसानि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा मामा बिथाङाबो 25 तारिखनि गेजेराव माबा मोनसे सलुसन जानायनि बाथ्राखौ इसाराखौ बिथाङाबो होखादों। अब्ला बै समाव जुदि STआ थारैनो जामारोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन, सोर रुजुनगोन बिनि दायनिगिरिखौ? दा नोंथांमोना दिनै बुजिनो हाबाय, बयबो मिथिखागौ। बेखायनो जोंनि हारिनि लिडारफोरा गावनि लाबखौ साना लाबासिनो जुदि हारिनि थाखायबो मोनसे बाथ्राफोरखौ जुदि हमथानानै गुबुननि बाथ्रा बुङोब्ला बा सानोब्ला बे जोंनि थाखाय बेसेबां मोजां जागौमोन। नाथाय जोंनियाव बेफोरबायदि साननाय गैया। अनलि नांगौ जोंनि बर' हारिनि लिडारफोरनो पावार नांगौ, गाद्दि नांगौ, बेल'सो। आरो बिनि अनगा जेबो नङा। गोहो मोनब्लानो जायो, पावार मोनब्लानो जायो। हारिया बबेथिं थांगोन, मा अलखदाव गोलैदों बेखौ साननायनि जेबो सम गैया जोंनि बर' हारिनि लिडारफोरनि गेजेराव। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथांमोना जिरायनानै दं सिटआव, नाथाय बिथांमोना दिनैसिमबो फंसेबो बाथ्रा बुङा। थांनाय इलेक्सन समाव गावखौ पावाराव लाबोनो थाखायसो ST नांगौना नाङा होननानै बिथांमोना जासिबावलायबाय। दा अब्ला नोंथांमोना साननानै नायदो, टंकेश्वर राभा सार बिथाङा मा फोरमायखो? सिएफखौ दिनै दं गाबोन गैया, गाबोन लागोन समफोर लाया, बेफोरबायदि बुंनाय बाथ्राया बेसेबां गनायथाव? दा बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै। स' नोंथांमोना बिनि सायाव मा बुजिनो मोनखो आरो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर। स' एसेनोसै, थेंक इउ।